नै लोगोफोर बिबारा माने ओरैबायदि मोजां बारदोंना फुंनि टाइम नालाय बिबाराबो जा मोजां बारदों आरोना ओरैबायदि गुसुखा थान्दाखा खुवा अयथासार गुसु जोबोद नुवा खुवाजों लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै आं आरो फिन खेबसेबो बरायहरफिनबावबाय आंनि बे चेनेलाव ओरैबायदि गुसुना लोगोफोर नायलायनो दाबो 6:30 जादों टाइमा ओमफ्राय ओरैबायदि गुसु खुवा आंबो मोनथियाखै ब्रासबो खालामाखै दाबो खुवाजों नै लोगोफोर लामाखौ नुहुरा आरोना गोजाननिखौ ओरैबायदि खुवा बुंनांला आरोना गुसुथार ओइ थांला फैदो मिनि फैदो रेक्सु नै फैदो मिनि फैदो ना मिनि चु रेक्सु नै चु रेक्सु ओइ बाय आइ नुदों सैमा फिसाजो होसोलांबावबाय लोगोफोर जा नोगोद गाज्रिखाना बियो बेरे फुंजानि ओरैबायदि सैमा फिसा नुदोंना दिनै होसोलागासिनो सैमा फिसाखौ थौ बिमाया अरगोन थौ बिजि थुनांलायगोन नङाबा थौ खोथाखौथ' मानिया बियो न'आव जल्दि नङाबा आंजों होजाबाय बियो सैमा फिसाफ्रा माथाम ओइ रेक्सु हामा न' रेक्सु एबा खोथाखौ मानियाखै दा ओइ रेक्सु ओइ गथ' नोङो न'आव हो मासे खेस्रानिबो सैमा फिसाखौ होसोबावो माबायदि गथ' बियो जल्दि न'आव थौ जल्दि थौ आरो नोगोद मालाय बिमाया रागा जोंना लांबाय नुदों गावबांसो अस्थादगिरिखा आरो बे गोबोरखियाव मानो गाहैखो नोङो हासुनो जायगा नाङा बियो आरो दाथांखा आयु सैमा फिसा सोंहरलायो आसोलसो ओइ दाथां ओंखारो आं न'आव फैजागोनसो आंजों गावहा होसोहरजानानै सोंहरबावबाय जिनो हासुनाय नङाखै मा मडेल हासुयो खोथाखौनो मानिया नुदों निहिर गानानै आथिङा मैला जाजोब्बाय बिनिया निहिराव गायै ओरैबायदि खेस्रामिखा खुवासा आं जल्दि सिथ्ला सिबना नै लामाखौबो एसे सिबना होनोसै नै खुवा गोलैनायजों मायदि थाजोबखो जल्दि नङाबा मोनबायसो आंजों गथ' बांद्राय जागासिनो दंना नोङो नोंखौ बाहेरायाव लांला गथ' मानिया बे साला होननायखौ मानो रलथाखो नोङो होथारनो नामा मा जाथारदों बियो नै मेचिनाव दै फुदुंदों आङो मिक्सार मेचिन गोजौआवसो थिखोनानै गोदौगासिनो दं दैयानो लोगोफोर आं दायो मैगं हानानै ओंख्रिखौ संनानै गालांखानोसै आरोना ओमफ्राय गेसआथ' मैया लाबोबायमोन नालाय अरखौ जरायनो गबाय आरो फुङाव ओरैबायदि हास्लाबा जायोना टाइमानो मिलायहोनो हाया आरोना लोगोफोर खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय खामानि मावनाय ओंखाम ओंख्रि संनाय टाइमानो एकदमबारे थांजोबखायो फुलकबिजों आलु दरनै दरथाम होनानै जब संसै आरोना आङो बे हासबेन्डआथ' बिदैल' जागोन नालाय फुलकबि आलुखौ जानाय नङा आरो बियो खेबसेखौ दोननोसै ओमफ्राय ओरै खुवायानो दासिमबो खुगायाना लोगोफोर आं गावसोर लाइनसो होलायलायदों आरोना माने बिदि देन्थाखौबो होफानो आं मोजां मोनो जानो आरोना नोंसोरबा मोजां मोना लोगोफोर आं खिन्थु मोजां मोनो आरो बिदिखौ जानो फोसाबो नामा दोनथ'बाय मा सनालियाबो ओंखाम एवनाय जादों आरोना ओंखाम एवनाय जानो लुगैदों बियो सामफ्रामबो केक बायदिसिना जायो गेस गैया नालाय सङाखै गेस लाबोबाय नालाय संबायना
माने आंखौ गेसाव संनाय नुबाय थायासैना बियो अराव संबाय थानो गेस गैया होनबाय नालाय बेखौनो होनगासिनो आरोना बुजिसै जोंना सनालिया गेस गैया होनबानो माने ओंखाम एवनायखौ जानो बिराद गोथाव मोनो आरोना बियो खालि ओंखाम गोथाव जानो होनबाय थायो आंखौ ओमफ्राय आं दाखालि संना होदोंमोन ओमफ्राय गेसबो गैयाना ओमफ्राय फुङाव हास्लाबा जायो गेस गैयाबाथाय ओरैबायदि हाखु दाखु जायो आरोना माने नों गेसावबा जाननानै दोनबानो जेबो नंला ओमफ्राय अरावबा माने नायबाय थानांगौ थाफाबाय थानांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय हारसिं मानसिया ओरै थांनो ना ओरै जानो बहुद जारला जायो जल्दि संना लानोसै ओमफ्राय रेडि जाजोबसै आरोना सासेयाबो थाङा मिन्थिया थांनो होनदोंमोन दाबा मा जायो बुंनो हाया आरोना खुनु गेरेन्टि गैया बेजों दानो बोरैबाबा थाङाबो होननो हागौ ओमफ्राय ओंखामखौ आङो दाहाय फैनानैसो संबायनोसै गरमनो होमबाथ' गेस दंखायो नालाय दा दसेनो मोनगोन आरोना कुकाराव होनानैहाय गेस गैयाबासो जेनेबा एसे जारला जायो एसे सानजौ फैयोना ओमफ्राय सानजौबाथाय अर सुनो जा बायो आरोना लोगोफोर ओरैबायदि बायो आङो सानजौबाथाय अर सुनो कफिया थोगोन ना थोआसै आंना जै संबाथाय ना मोनानि संखायो दे आं डाइरेक्टनो बुरजा संखायो माने बारे संबाय थानो बायो आरो मोनबाबोथ' गुसु ओमफ्राय माने दाहायो बिदिनो बुरजा संखानोसै ओमफ्राय गरम खालामनानै जानोसै आरोना लोगोफोरखौ आं जल्दि माबानानै हानानै लाग्रोसै बिनि उनाव दा लोगो मोनफिनगोन र' दे लोगोफोर आलु फुलकबि संबाय दे साराया मावसिगोनलाय आरो लोगोफोर नै सनालिखौ स्कुलाव दोनलांनो ओंखारबाय आरोना गुसुथार खुवायानो दासिमबो खुगाया ओमफ्राय टट'जों थांसै बेखौ बानो हाला हरदां बानोसै गावसो बायोनो मालाय बानो होआ आंखौ थ' लोगोफोर होनबा थांबाय थानोसै नायलांबाय थादो गुसु नालाय दे टट' लानोसै थांसै आरोना लोगोफोर इथिङाव फैसा बख'लांनांगौ गुसु जाथारबाय गुसुथार अयथासारनो ओरैबायदि गुसु दे दासिमबो खुवा अर सायगासिनो दे मानसिफ्रा बेयाव थान्दायानो अफारद्रायहाय अयथासारदो ओहो माथो लोमजालाबायनांगौ दादाया बुखार जादों आं बुखार जायाखै गगाल' मोनदों ओंखाय दरजायावनो सौदावबाय थायोबा इथिबानो कुलारा बन्द ओंखायनो फैसा बख'लांदो खाजा लाबाय दा नोंनो केक लाबाय दा फैसा बख'लांदो जोंना जायाखै फैसा गैया होनदों केसनि देसेक्टा होनायखौ नुदों वर्तमान में यहाँ एटीएम नगद कैश नहीं दे सकता ने चल फैसा गैया आरो इथिबावनो गायलालैथ' दाग्ला दाहाय बख'नोसै बेलासियाव एफा दरखारबो नङा फैदो दा फैसा मोनाबा अनलाइन पेबो जायोना फैदो औ फैसा केसआनो गैया 200 थाखाल' दङ टट' लानोसै थांसै गुसुथार फुङाव मर्निंआव माबायदि नुयो
Ayo, gustar baca. Betul tak tak ada bahasa sih. Sekolah be, Shillong sekolah. Hah? Jabe. Cah. Chalo. Ayo gustar. Bokta deh, bokta. Kegeliya. Itu ठंडा दिसे दा बापरे. उड़े जाबो. आयो आयो. फुवाजोंनो जोबोद दुङा आरो दा. गोजां गानो गुसुआ गावहा सुइटार थफि खानदो दालाय होदो. उन्दैफ्राबो मालाय मर्निंआव थाबायनानै थांदों जोंहाबो आगोल बिदि थाबाय थागौमोन ना सनालि मोनासो मालाय गारि सा दोनलांजानो मोनो जोंहा आरो उन्दैयाव थाबायनानै थांबाबो आगोर मोनामोन बापरे गुसुआ ओरैबायदि गुसुखाना बुंनांला Jayakhai bazaarku. Thada. Ayo, bayi drama ko serba baca kekli dari kalang bayi. Napra kekli lah kena baklai dah. Kekli dari kalang juga ya. Cerba kan kebica, kau tahu? Kelihat. Thada. Sekolah kuli berada, wahai dia kuli sekolah. Sekolah tak copi apa, bisa aja nasi tanda. Ada kisah jauh dah. Kenal di dalam hati ada kisah berjauh. Tangan sih balik ke gusutar, apa itu gusuh bobol kutar bobel dah, kayak hari gusuh dah sampai skip aja boleh baik. Skip aja hari gusuh macam ini type ada. Isi satu tu bawa gusuh bawa kebawa hai. Gaya bayar dah lagu hari skip dari kita gusuh balai lah ya. Tu pada bawa heater boleh dah skip awai. Apa gas pada dia perlu gorok kalau tu dah hati bawa dah. Thang bawa dah. Elah betul-betul. Thang bawa skip bawa dia bawa bawa kecil bawa. Pada orang kita kan tu orang dah berai dah. Ayo bapa berai dah. Pada berjumpa kau. Thai batu ada dah. Ini besar macam. Soalnya kepada batang kerja saya pada lagi berpisah orang pada gusuh bawa yang video ko kalau tu. 2,000 years later. Sekolah ko baik kui baik lagi pernah. Pedor labai, sonalini kaza, banlu yang jauh saja biang. Tu mana banlu ni plastik bukan jirai deng deh yang hai. Bikun jahit kaza wan jahit cipin ni. Bajoli jodi pedor yang hai cina. Tahu lagi per tanggar sen, wah pedor yang hai kerse. Lagi dekat hap cip lagi lagi deh. Ayy. Hai tu hai, nung mana tu hai liu orang yang kau anggur ni tapi tak. Kahai na, bin takai na kayu ni pra.